खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। सुबुं माहारिनि जिउ जायखौ जों होननानै बुङो मानसिनि जिउ थास'लायनि दै बायदि होनना। मानसिया सानो माबा मोनसे नाथाय इसोरा खालामो गुबुन माबा मोनसे। सोर माब्लानि समाव मा जागोन रावबो हमदांनो हाया। बेफोरनो जादों इसोरनि माया गेलेनाय। सोरबाया थैयो जोनोम जायैनि सिगां, सोरबाया थैयो लाइमोन बैसोआव, सोरबाया थैयो बोरायख्रेब बुरैख्रेब बैसो जाना आरो सोरबाया थैयो रायजो जाफुनाय बैसोआव। बेबायदिनो इसोरनि माया गेलेनायाव जानाङो जों सुबुं माहारिया आलाय सिलाय। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि ओनसोलाव दुखुनि साया साग्लोबदों। नंगौ, उदालगुरि जिल्ला दिमाकुसि दखरा आबसुनि आफादगिरि लबराम बर'नि आंगो बिसि पुष्पा नार्जारिया गोब्राब बेरामजों भुगिनांनायनि उनाव गुवाहाटीनि GMCH हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जालाङो। बिथां रुंसारि पुष्पा नार्जारिया भेरगाव फरायसालिमानि एसिस्टेन्ट प्रफेसरमोन। बिथांनि बेबायदि अबथिरा रुंसारि जानाया ओनसोलनि, नखरनि, गावनि लोगो फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोरनि गोसोआव गोबां सुख'नो हायै दुखु होलांबाय। आरो बे समाव बिथांनि रुंसारि जानायनि सायाव ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबसारदों। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।